बयनिसिमबो फिन खेबसे गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर। तो नैबे समावहाय आङो सुंद'हैनो आपडेट्स लानानै चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय आरो बे आपडेट्सखौ सावरायखानांगोन, सावरायालासिनो थानो हानाय नङा। तो बेखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरो बयबो मिथिनो मोनखानाय बे आपडेट्सखौहाय। तो जोंहा ससियेल मिडियायाव ओरैबायदि माने गोसारगासिनो दङ बा भाइरेल जागासिनो दङ, जों बयबो मिथिनो मोनखादों। तो बिदिब्ला जागायलांदिनि माबे टपिकनि सायाव दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोना मिथिखादों, आङो टाइटेल बा थाम्बनेलाव बेबायदिनो होनानै होखादों। तो बे टपिकआनो जाहैगोन जोंहा दिनै PM किसाननि 23 नाम्बार इनस्टलमेन्टनि सायावहाय। तो PM किसाननि राङा हाबनो थांगासिनो दं, जोङो बयबो मोनगोन आरो सोरबा सोरबा मोनाबो जानो हागौ एबारावहाय ना। तो बेखायनो जोङो स्टेटासखौ थाबैनो एसे चेक खालामनानै लाबाय था। दा एबारावहाय जोंहा 23 नाम्बार इनस्टलमेन्टआ 18 जुनाव हाबगोन होननानै तो गोबां निउस फोसावगासिनो। दा बेसेबां सैथो दा बेखौबो आङो डाइरेक्ट माने बुंहरनो हानाय नङा आरोना। 18 जुनावनो जे हाबथारगोन, खिन्थु हाबनायनि एसे माने भिडिअस बा खौरांफोर गोसारगासिनो दङ। हाबनोबो हागौ, हाबाबो जानो हागौ। दा बेखौ माने एक्जेक्टलि बेबायदि माने अफिसियेलि आपडेट गैयैखाय जोङो बुंनो हाथ'वा आरोना। साननैसोनि उनाव जोङो मिथिनो मोनगोन। नाथायबा 18 जुनाव हाबनोबो हागौ। आरो नोंथांमोना स्टेटासा माबायदि जानानै दङ, नो योर स्टेटासाव थांदो, चेक खालामदो। बेनिफिसियारि लिस्टफोरखौथ' चेक खालामनानै लाखाबाय। pmkisan.gov.in आव थाङोब्लानो जोङो बेवहाय नो योर स्टेटास, बेनिफिसियारि लिस्ट बायदिसिना जोङो गोबांथार आरो बेवहाय बायदिसिना कारेक्सन खालामनायनि जोङो अपसनफोर मोननो हायो। तो नोंथांमोनाबो थांदो आरो थाबैनो चेक खालामनानै लादो। दा दिनैहाय आङो एसे स्क्रिनाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। दा ओरैबायदि जायो जोंनियावहाय एप्रुभेल बाय स्टेट, सेडिं इएस जाबाय, EKYC गासिबो इएस जानायनि उनावबो जोंनियाव FTO प्रसेसआ नो जानानै थायो। दा सोर सोरना नो जानानै दङ तो आङो एसे स्क्रिनाव नोंथांमोननो दिन्थिनि। आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, आं एसे स्क्रिनाव दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबगोन। आरो नोंथांमोनाबो बेबायदिनो जानानै दङ नामा तो एसे कमेन्ट बक्सआव खिन्था हरोब्लानो जाबाय सोर सोरना बेबायदि जानानै दङ। तो बिदिब्ला आङो स्क्रिनाव थांदिनि। नोंथांमोनाबो गुगोल्सआव फैदो, गुगोल्सआव फैनानै वेबसाइटआव बेबायदिनो pmkisan.gov.in आव हाबदो, हाबनानै OTP-खौ होनानै बेबायदिनो लगइन खालामनानै लादो। आङो लगइन खालामनानै लाबाय नै। आरो नोंथांमोननो आङो दा दिन्थिनो नागिरदों, नै स्क्रिनाव दङ FTO प्रसेसआ बेयाव नो जानानै दङ। दा नोंथांमोननो आङो दिन्थिगोन एलिजिबिलिटि स्टेटास। दा बेवहाय नायदो नै एलिजिबिलिटि स्टेटासाव बेबायदि दङ। तो बेवहाय लेन्ड शेडिंआ इएस जानानै दङ। आधार बेंक एकाउन्ट शेडिं स्टेटासा इएस जानानै दङ। ओमफ्राय बेवहाय इफ इउ हेभ अलरेडि सीडेड प्लिज क्लिक हियार टु क्लिक द शेडिं स्टेटास। EKYC स्टेटासा इएस जानानै दङ। आरो बेवहाय बे मोनथाम बुस्थुआ जुदि इएस जानानै दङब्ला बियो थिगैनो दङ। नाथायबा जोङो बेवहाय बेबायदिनो जेब्ला जोङो गाहायथिं फैगोन अब्ला जोङो बेवहाय नुनो मोनो FTO प्रसेसआ नो। आरो बेवहाय जोङो नुनो मोनदों मोनसे RFT पेमेन्ट स्टेटासाव नायदो, RFT सिं बाय स्टेट फर जेसेबां इनस्टलमेन्टआनो जाया मानो, सोरबा सोरबा सिगाङावनो मोनखानाय आरो सोरबा सोरबा बेबायदिनो उननिफ्राय मोननायफोरना बेबायदिनो 13 इनस्टलमेन्ट थागोन, सोरनाबा 14 इनस्टलमेन्ट थागोन। बेबायदि माने एप्रुभेल बाय स्टेट जानानै जोङो थानायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। RFT सिं बाय स्टेट। तो एक्सुवेलि बियो एसे टाइम लायो दै, बेबायदि जायो। दा बेबायदि प्रब्लेम्सफोरा नुजायो आरोना। नाथाय बेवहाय जेब्लासिम इएस जाया अब्लासिम जोङो बेखौहाय फैसाखौ मोननो हाया आरोना। बे इएस जाथारनांगोन, इएस जाब्लासो जोङो रांखौ मोननो हागोन। तो रायजोफोर आं बेसेखिनिखौनो दिन्थिबाय, गोलाव खालामनो सानाखै। भिडिअआ बेसेखिनियानोमोन, नोंथांमोनाबो बेखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय। जोंनियाव दा एसे प्रब्लेमफोरा बेबायदिनो ओंखारबोगासिनो। दा जोङो स्टेटनिफ्राय बेबायदि माने फान्ड ट्रेन्सफार अर्डारखौ मोनथ'वाखै। दा स्टेटनिफ्राय जुदि फान्ड ट्रेन्सफार अर्डारखौ मोनोब्ला फैसाया एकाउन्टआव फैगोन आरोना। नाथाय बियो इएस जानांगोन। तो बेसेखिनिखौनो आङो दिन्थिबाय। गोजोन्थों। नोंथांमोनाबो जुदि बेबायदि जानानै दङब्ला एसे कमेन्ट बक्सआव खिन्था हरदो, चेक खालामनानै लादो आरोना।